खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय दिनै नै एसेम्बलि सिङाव हाबबोलायबाय सिङाव हाबनानै दं आरो जोङो दिनै गारिखौ सिङाव दोननो होआखिसै दिनैबो ओमफ्राय दायो माने पास लायनो थांगासिनो दङ माने जों पासखौ लायाखैमोन मैया गलांदों ओमफ्राय दा लायनो थांगासिनो दं आरो बिराद खर'निफ्राय थाबायगासिनो माने ओरैजा हाबनो होआखिसै जों गेटजों भिर जाथारबाय बेखायनो बिराद गोलाव थाबायबाय आं मेंबाय बिरादनो पासखौ लाना फैगोनसै मोन गेटआ थाबायगासिनो दायो माने एसे मिलिनि रुम आरोना थांगासिनो दं ओमफ्राय बेना एसे सिङावसो एसे जोंजों थाबायलायनांगौ मोनफैबाय दायो नै थाबायगोन जोंफोर दायो आङो नै पासखौ लानानै ओंखारबोबाय दायो हाबहैनोसै आरोना हाबहै थानोसै नङा बिराद गोलाव थाबायबायना मेंबाय बिराद ओंखायनो रावानो ब्राव जालायलांबाय मानो बुस्थुआ गारिखौ सोनो मोनाखिसैना जोङो बेखायनो एसे प्रब्लेम जाबाय नङाबा आरो मैया पासखौ लाना दोनखानो रोङासै हाखु दाखु जाबाय फुङावनो ओंखारबोदों ओमफ्राय ओंखामबो जानाय जायाखै थारमाने दायो दा ओंखाम उखैना मायो नायनोसै र' दायो जोङो स्पिकारनि रेसिडेन्सखौ सफैबाय बे गारिया एसे स्टिं स्टार खालामबायना एसे मोजां दिन्थिनो नागिरदोंमोन आङो लोगोफोर जों खाथियाव सफैहांबाय गोलोमदै गजोब्बाय एकदम थाबाय लोगोफोर नै थाबाय फैनानै दायो गेटखौ सफैबाय नोंथांमोन गेटखौ एसे दिन्थिना होनोसै आङो नै आसामिस इंलिस बर'नि लिरनाय दङ लोगोफोर दायो जोङो सिङाव हाबहैनोसै पासखौ लाबाय ओमफ्राय नै सासे दंफायो बेनो होबाय थारमाने भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नांगोन सिङावथ' दिन्थिनो हाया नालाय बेखायनो भिडिअखौ बेयावनो फोजोबनांगोन मानो होनबा सिङाव दिन्थिनो होआ मबाइलखौ गालांजोबनांगौ जायो दा बेखायनो नै लोगोफोर मबाइलखौ बेयाव गालांनोसै बाय दसे थाथ'दोलाय 15 minutes later लोगोफोर नै दायो जोङो बाहेरायाव ओंखारबोथ'बाय मानो होनबा एसे ब्रेक होदों आरो ना ब्रेक होदों माने माबा मोनसे जादों आरो दा खोन्थागोन आङो नै दायो जों थांगासिनो दं मिनिस्टारनि केबिनाव जिरायनो थाखाय नै उतुल बरा आरो जोंनि सुरभुतार समस्तिनि MLA एसे नै नोंथांमोननो दिन्थिना होबाय आङो थ' लोगोफोर नै दायो जोङो फैलायबाय स्पिकारनि रुमाव जोंना स्पिकार गोदान बिस्वजित दैमारिनि रुम आरो बेनो ओमफ्राय गाव गैथ'वा गाव माने कनफारेन्स हलाव दङ मिटिं खालामगासिनो दं आरो बेखायनो जोङो दसे जिरायथ'बाय आरो नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जाय स्पिकार जाबोबाय दासिम आसाम एसेम्ब्लिनि बेखौ माने सिगां जागायजेननायनिफ्राय दासिमहालागै साबेसे जाखो सोर जाखो बिनि मुंफोरखौ लिरनानै जि मोजां साजायना दोनदों आरो बेवहाय नायबानो मिथिजोबगोन आरो गासैखौबो थ' लोगोफोर दायो आङो लामायाव ओंखारबोबाय नै लोगोफोर नोंथांमोना सानदों नामा मा दसेनो मबाइलखौ दोनो सिङाव हाबलाङो दसेनो ओंखारनानै बा सोरजों लोगो हमो मायो मा दिन्थिलाबायदि सानदों नामा थारमाने आङो एक्सुवेलि दायो दंफैयो गारि सिंनिफ्राय ओंखारबोबाय मानो होनबा बेयाव एसे प्रब्लेम जाया माने एसेम्बलि हाउसआव आरो जों हाबनानै दसे थानानै माने बिराद दावराव दावसि जाबाय आरो ना एकदमबारे माने धरना होलायनाय बायदि जाबाय बेखायनो माने स्पिकारानो सिखारनानै ब्लक खारबाय जोंबो ओंखारजोब्बाय ओंखारनानै दा 2:30 नङाबा 3:00निफ्रायसो स्टार्ट जाफिनगोननो एसेम्बलिया बेखायनो जोङो बेनिफ्राय ओंखारनानै मिनिस्टार बै उतुल बरा लोगोसे MLA जोंनि सुरभुतार समस्तिनि बिस्वजित फुकन बिथांमोनजों ज'नो दसे ओरैबारैसो बेरायबाय जिरायबाय माने गारि सिङाव जिरायनानै दंथ'यो मानो होनबा गारिखौ नायफैनांगौना दहाय लामायाव एसे दोननाय जादोंमोन बेखायनो गद गैया सोरबाफोर माबा बायदों हागौना बेखायनो फैनानै नायफैबाय आङो ओमफ्राय एसे आवगोल लाबोना दोनफैबाय थारमाने बै उनाव बास स्टप दङ बे उनावबा एसे प्रब्लेम जागोन ना गारि लाखिफैनाय माने बेखायनो माने आङो एसे आवगायबाय आरो दायो गारि सिङावनो दसे थाथ'दों आरो ओमफ्राय थांनानै हाबहैनोसै ओंखामबो जायाखै फुंनिफ्राय ओंखामथ' उखैनो नाङाखै साहा लोंलाय मेथाइ जालाय जागासिनो दङ मिनिस्टारफोरनि केबिनाव हाबनानै दा बेनो आरो दसे थाथ'नोसै दा थांबाथाय दिन्थिनोसैलाय सिङाव लांनो हाबा मबाइलखौ मोजांथारगौमोन एसे दिन्थिनो हागौमोन लांनो होथ्रा
दायो थांबाय थानोसै सिङाव हाबहैनोसै मानो होनबा बिराद गोबाव बेयाव आङो गारिफोरखौ नायबाय थाबाय गंसे खारदों खारा बिदिनो होननांसिगोन मानो होनबा बिराद गोबाव थाबाय आं गारि सिङावनो ओमफ्राय दायो थांसै थांनानै हाबहैनोसै मानो होनबा बिसोर दा बबेबा हाबबा आं आन्दायलाबायना थागोन बेखायनो थांसै थांनानै नायनोसै मा खालामनाय जायो सिङाव थांनानै आरो बिराद गोबाव थाबावनांगोन दाबो टाइमा जाबावाखै दाबो प्राय 1.5 घन्टासोनि खाथियाव आरो थाबावनांगोन जोङो होमबासो जागोन माने सिङाव ओंखामबो मोनजायो होनना बुंदों आरो बेखायनो मोनजाना मोनजाया नायनोसै गारिनिफ्राय ओंखारना थांबाय थानोसै नामा एसिखौ बन्द खालामना थांसै दसे बेवहायनो थान्दानो बार जाबाय दायो थांबाय थानोसै उनथिं गारि फैदों नामा नै बे गारिफ्रा बिराद डिस्टार्ब फिसा फिसानो थांसै गारि सिंनिफ्राय ओंखारनानै बिराद गरमथार बाहेरायाव थानो हाया ओरैबायदि गरम ना बाबा नै दायो सिङाव हाबलांगासिनो दङ आङो ओमफ्राय नै नोंथांमोननो बेवहाय माबा मोनसे बुस्थु दिन्थिनि आङो र' एसे खाथियाव बोना लाग्रोनि बेखौ नुदोंना बेनिफ्रायनो माने एसेमब्लि जोबखांनानै बखिलायनाया बेनिफ्रायनो जायो आरोना टिभि चेनेलफ्राव नै बिबारफोरखौ नुदोंना ओरैबायदि समायना समायना आं बिबारखौल' फसायो बेयाव फैबाथाय मोनबा लांजोबगौमोन आं नङा आङो थ' लोगोफोर नैबे थाबायना थांबाय थानायखौ नुदोंना बे जाहैबाय गबिन्द बसुमतारी दासो ओंखारबोदों आरो बे एसेमब्लि सिंनिफ्राय ओमफ्राय नै बिसोर सानैखौ नुदोंना एकदम निउस बानायगासिनो सान्दुं गोसायाव ओरैबो जाया थांलाय फैलाय अबथिं एकदम गरमाव बिराद खस्थ' जादों बेस्राफ्रा ओंखारबोनानै एसे जालायानो जाबाय थारमाने 2:30 बाजियावसो हाबनो होसिगोन दा हाबनोनो होला सिङाव थाबाय थाबानो थिग जागौमोन आं गारि नायनानै एसे प्रब्लेम जाबाय दा बेखायनो नै दंथ'यो बेयावनो दंफां सायायाव एसे दंथ'गासिनो दङ दसे दा 2:30 जाबा हाबनोसै आरो ओरैबायदि माने गुसु गुसु बार बारदोंना सिङाव एसि जानायनिख्रुइ बाहेरनि बाराव माने बिराद मोजां नांदों आरो सिङाव थाबनाया एसे बाहेरायावनो थाथ'बाय ओमफ्राय दा बै माखासेफ्राबो सिङाव थानायफ्रा ओंखारबोसिगोन मानो होनबा ओंखामा नैबे बाहेरायाव संदोंनो ओंखाम जाहैनोसै ओंखाम बिराद उखैबाय उखैनायाथ' बिसोर एसे गोबाव नांबावगोन होनदों बिसोर ओंखारबोबा थांनानै जाहैनोसै ओमफ्राय नायनोसै मा खालामनाय जायो बेयावनो जिरायबाय थाखानाय जायो ना सिङाव हाबनाय जायो सिङावथ' हाबनो होथ'आ होनदों दायो 2:30बासो हाबनो होगोन होनदों आरो ओमफ्राय स्पिडारा फुरा थाला बारिलाजोब्बाय नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं खोन्थानायनि सिगाङावनो अब्लाबो खोन्थाबावबाय आरो डाबल मोजांथार बेयाव थानो मानसिबो नायबाय था सोर थाङो सोर फैया मिनिस्टारबो थांलाय फैलाय जागासिनो दङ दायो बिसोरबो ओंखारबोबाय ओमफ्राय जोङो दायो नै MLA हस्टेलाव हाबबोबाय ओमफ्राय दा बेयावनो ओंखाम जानाय जायो ना माथाय हाबबोदों र' थांगासिनो दङ सिङाव हाबहै नायनोसै र' दा नै जोंना माने ओंखाम जानायानो जामारबाय बेयावनोमोन आरो ओंखाम जानाया ओमफ्राय गावबागावसो लाना जानांगौ लादो जादो लोगोफोर दायो जों ओंखाम जाखांनानै ओंखारबोबाय MLA हस्टेलनिफ्राय दायो जों सिङाव हाबलांबाय थानोसै ओरैनो टाइम पास माथो खालामबाय थानो टाइम बिराद दंबावो नालाय बेखायनो नै एसे हाबना नायलाबायबाय ना बरियाथार एसे दिन्थिबाय आरो नोंथांमोननो माथो खालामबाय थानो नङाबालाय
ओंखारबोखोलै बिसोरो राव सोलायग्राफोर जागोन खोमा बर'आव थ' दायो नै जोंबो ओरै थांबाय थानोसै नोंसोर थांबाय थादो आबौमोन दायो टाइमा जाबाय हाबहैनोसैलाय अखा हागोलायबाय नै जों सिङाव थानानै जेबो थालानो गैया एसे सिङाव थाबाय थानानै सिङाव एसे जायै बाहेरायाव जा अखा हालांजोबलायलायबाय बाव थाल गैया मबाइलखौ गालांनांसिगोनलाय नै बैयाव चेक खालामसै खनसे चेक खालामनानै ओमफ्राय हाबहैनोसैलाय मबाइलखौ गालांनाय जासिगोनलाय नोंथांमोन दिन्थिनो हाथारनाय दं नालाय Many hours later. लोगोफोर एसेमब्लिया जोबखांनानै नै चिफ मिनिस्टारा प्रेस मिट खालामफैबाय खालामखांनानै ओंखारफिनबाय दायो नै थांनानै बै आवगोलाव गावनि केबिन दङ बे केबिनाव जिरायहैसिगोन आरो ना नोंथांमोन एसे दिन्थिना होनोसै आङो नै ओरैबायदि मानसि लाइन जालांखादोंना थ' नै मोनाबिलिनि लास्ट खेबसे साहा लोंबावनोसै फिथाजों गोथावनो ओमफ्राय एसे ओंखारलांबाय थानोसै बाहेराव माथो खालामबाय थानो बाबाय सिङावनो थायै एसे बाहेरावबो ओंखारनो लुबैबाय आरो ना एसे बाहेरसिम ओंखारलांनोसै दायो শ্রদ্ধা রাইজ আগবঢ়াবলৈ লৈছোঁ জনসংযোগ বাতৰি 13 জুলাইত উত্তৰ পূবৰ 8খন ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰীসকলৰ সৈতে আয়োজন কৰা অৱগত কৰে তেওঁ ৰাজ্যখনৰ কোভিড-19 চিকিৎসা আন্তঃগাঁথনিৰ অংশ হিচাপে মেডিকেল অক্সিজেন উৎপাদন हाबाब दिनैलाय माथो आङो भिडिअ खालामबाल' निउसाव जाबाय थाखो दहाय फुङावबो पास लाइन थांबाय बेयावबो निउस जालायबाय दावराव दावसि दाबो आरो लोगोफोर आङो नै फैनानै गारि सिङाव दसे जिरायना थाबावबाय खोमसि नुदोंना नै दासो गुफुर नुदों ओंखारना फैबाय जोब्बायमोन जोबनाया ओमफ्राय मोनालायबाय फाग्लासो माखासेफ्रा फैयाखै आरो मिनिस्टारखौ लोगो हमनो थादों थ' आङो ओंखारबोग्रोबाय फैनानै बेयाव थाफैथ'बाय आरो ओमफ्राय दिनै न'आव थांनो नागिरदोंमोन दिनै थांनायथ' जानाय नंला बे जायनोसै मा खालामनाय जायो बिसोर ओंखारबोग्रोथोंसै दायो जोङो सेक्रेटारियाव फैयो मिनिस्टार लोगो हमनो फैदों आरो जोङो दायो डक्टर रुनुस पेगु मिनिस्टारखौ लोगो हमनो फैदों ओमफ्राय दा जों लाइनाव दंथ'गासिनो दं थांनो मोनथ'वाखै दाबो हाबनो मोनथ'वाखै आरो मानसिफोर हाबना दङ बिरादनो ओंखायनो जोङो लाइनाव दंथ'यो आरो नेनानै बिराद गरमथार दसेनि उनाव जों बेयाव हाबगोन नैबेयाव नाथाय दायो मानसियानो भिर जाना दंथ'यो सिनायला मोजाङै दा बेयाव हाबखांनानैसो मिथिगोन आरो न'आव थांनाय जागोन ना जाया थारमाने दिनै जोंनि BKWSनि बाजेटआ ओंखारनांगौमोन नाथाय बियो माने एक्सट्रायै फोसावजायासै आरो बेखायनो दाना मा खोथाफ्रा बेखायनो माने एसे रायलायनो फैदों आरो दा बेखौ रायलायखांनानैसो मा जायो न'आव थांनाय जायो जाया डिसिसना जागोन आरो दा दंथ'गासिनो दङ गुड मर्निं लोगोफोर दायो नै जोङो थांगासिनो दायो फुंनि 3टा जादों आरो दा जोङो सिखारनानै थांगासिनो दायो नै न'नि फारसे रावना होबाय फैयै दायो जोङो कार्बि आंलंआव हाबबाय ओमफ्राय बेयाव एसे लाखिथ'दों आरो बाहेरायाव थांदों बेनिफ्राय आरो प्राय 4 घन्टासो लाबावगोन न'आव सहैनो थाखाय 3टायावनो ओंखारबोदोंमोन जोङो थ' लोगोफोर नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै मानो होनबा भिडिअआ बिराद गोलाव जालांबाय बेनि थाखाय निमाहा बिबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरिं मोनखो ना मोजां मोनखो कमेन्ट खालामना खोन्थादो नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामथारा नोंथांमोना खालामबासो आंबो मिथिगोन जादों जायाखौ बारा गोलाव जेबो बुंबाय थाला उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय